गुड मर्निं लोगोफोर नै सान ओंखारबाय आरोना दिनैबो बिराद सान्दुं जाखागोन लोगोफोर नै जि स्रां स्रां सान्दुं दुंबाय आरो मैया मोनायावहाय अखा हास्रोदोंमोन ओमफ्राय दा नै बिराद गोरा जाखागोन सान्दुङा फुंनिफ्रायनो अब्ला दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोफोर मामि ओइलाय आंनि मामियाबो नै ब्रास लाबाय मोजां फुदिहायदो दे ओमफ्राय लोगोफोर नै जोंहा गरमनि थाखायनो ओरै स्टेन्ड फेनबो बाहायो ओमफ्राय लोगोसे कुलारबो बाहायो आरोना हिउ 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 गुसु दै सेराव थानाय बायदि मोनखायो लोगोफोर बेबायदिनो इउज खालामो आरोना ओमफ्राय गथ'फ्रा ओइ मामि दे फुदो गथ'फ्रा ओमफ्राय सिलिं फेनखौबो इउज खालामो आरोना नायदो लोगोफोर गरमनि थाखाय मा इउज खालामनांगौ जायो बाहेराव सुवानो आरो दिनै जायनि सियार गाखोलायबाय आरो आंना फिसाजो दे मोजां सुमा गिलासावसो आजावनांगौ दे दैखौ मामि नों मिथिखागौ ना गिलासाव आजावदो दे मोजां सुदो ओमफ्राय लोगोफोर दा नै फुंनि ब्रेकफास्ट जाखांबाय दसे गथ'फोरखौ स्टाडियाव फज'खांबाय ओमफ्राय दा नै सानैबो बिदा बिनानाव कार्टुन नायगासिनो दङ ओमफ्राय आं दा मोनसे खामानि मावनो लादों नोंथांमोनहा जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर खामानिया जाहैबाय लोगोफोर नैबाव आङो दै बुथुमगासिनो दङ ओमफ्राय बाल्थिङावबो होगोन आरोना दैखौ बे दैखौनो नै बेवहाय सोनांगौ आरोना लोगोफोर ओमफ्राय एसे साफा सुफा खालामनो सानदों आरो आङो दै होनांसिगोन दैया खमायबाय नङाब्ला गरमखौ बोरै सुग्लाय होनो लोगोफोर दा आङो दै सोनानै लानो नागिरबाय लोगोफोर ओमफ्राय नै जोंना गयनि माला दङना लोगोफोर जि मोजां राननानै थाबाय आरोना सान्दुङानो अयथासारखा नालाय ओमफ्राय बे मालाखौ सोर बानायदोंमोनब्ला हासबेन्डआ बानायनानै गालांदों आरोना नैबे बिफांनि फिथाइ आरो लोगोफोर माने बे आंना गया 12 मास गोजा आरो बेफोरबो थाइगासिनो दङ थाइदेरगासिनो बे बिफांनिनो फिथाइ लोगोफोर बुंबाय नै आंना दैया ओमफ्राय नैबे बाल्थिङावबो दा आङो दै रोगानानै सोनोसै लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ बिदिनो आङो गोदान गोदान भिडिअ लाबोबाय थाखायो लोगोफोर नायनो बानाङा दे बायोब्लाबो माने अन खालामनानै दोनबाय था आरोना अननानै बयबो अब्लानासो ना आङो भिडिअ लाबोबाय थानो हागोन नोंथांमोना नायबासो ना गोसोआ गुदुं जानानै लाबोबाय थानो गोसो जासिनगोन आरो एक्सुवेलि आङो होबाय थाखायो आरो नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर दा आं सोनोसै दैखौ नैबे मगजों सहरनोसै आरोना आङो दाख्लैबो सोखांखाबाय आङो ओमफ्राय न'निफ्राय फैनानैहाय आङो सोनाय जायाखै दैया खममोन आरो बाल्थिंथामानो जागोन नामाथाय ओमफ्राय नै साखाथियाव थानाय बगाइनभिलियाया आंहा ग्रास जाजोबनानै दं फोसाबनांसिगोन बेखौ जि मोजां बारखायो बारबाथाय अन्थाव बाथाव फुरा दालायानो बिबार जाजोबो आरोना बगाइनभिलियाया कागज फुलबो होनो आरो नै दा आं सोबाय थानोसै लोगोफोर निउटन गाइखेर फैबाय गाइखेर लायलाय मामा थांलाय मग दङ मग डाइनिं टेबोलाव बानो नाङा ना गावसोरनो लोङो दङ गाइखेर फैदों ओमफ्राय आं थांला थिनदों आरो रागा जोंदों टिभि नायबाथाय माने एरायनो बायो गावसोरसो लोंगोन ओमफ्राय आंथ' लोंखाया एसे मोनलोंबानो जायो आरोना साहानि थाखाय फुङावबो नांलाया बेलासियाव नांगौ आरो दा आङो फुरा आबुं खालामबाय आरोना कुलारखौ दैजों ओमफ्राय दा साफा खालामबाय एसे बेनोसै आरो लोगोफोर ओमफ्राय
नैबावबो दै लुनांगौमोन आंहा द्राय जाथारबाय हाया माथो अखा हाबाबो गैया खामानि होआ लोगोफोर हासार गैयिनि थाखायनो बोरैबा मरारा जालांबाय आंना जबा गलाबा नै हासार गैयिनि थाखायनो बेबायदि जाबाय आरोना लोगोफोर एसे जोथोन लानांसिगोन आरो आङो र' माने मेसेङाव आरो गोबोर हासारजों एसे जोथोन लानांसिगोन मोजां जाखांफिननाय बायदि आरो ओमफ्राय नै लोगोफोर दहाय सुनानै दोननाय जि दङ दै सर'जोबखाबाय आरोना बियो आं दा बेखौ रोगांनोसैलाय आङो रोगांनानै लाजोब्बाय ओमफ्राय बोथोरा सोलायफिनबाय बोरैबा अखा हागोन साइस जाबाय आरोना लोगोफोर दोमैलुलु जाबाय दे माथो खालामबावनो गावबा गाव बोथोरसै बिराद सान्दुं दुंथारगोन बायदिमोन ना दहाय फुङाव गरमाबो एकदम होखांथारदोंमोन आरो दिनै सान्दुं दुंथारगोन बायदि ओमफ्राय दा दोमैदोंसो रानगोन बायदि मोनदां अब्लाबो सानसेनि गेजेराव दा माने सान्दुंबो फैफिननो हागौ ओमफ्राय लोगोफोर आंहा ओंख्रि संनांगौ दंमोन ओमफ्राय माने दा खबर मोनबाय आरो दा बावैसो जोंहा बिबैया फैदों आरो माइरं लाबोफादों ओमफ्राय दा आङो बेखौनो लायनो थांनोसै आरो बेजों थांगोन लोगोफोर जेबो नङा गेटखौ खें दे ए खेंखानाय माथो दा नै रेडि बिबैखौ लोगो हमहैनोसै आरोना जोङो मना लाबोफा होननायखाय लाबाय आं नै थांसैलाय आंनि स्करपिय'जों हमथादो मामिनाव मानो हमथानांलाया जाखो थांसै आबैखौ लोगो हमहैसै आरो हमलायबाय आरोना गान्दुला जों सफैबाय आरोना माने ओरैजाय खोदोमथला अमा बेदर ओरै फानग्रा थिंजाय खोलाहा माने फैब्र'दों जाहैदों आरो खोदोमथलायावनो ओंखारनांगौमोन ओमफ्राय ओरैजाय खोलाहासे फैब्र'नानै ओंखारनानै दङ आरो दा मानसिया दा जोंबो सफैबाय जोंना गामिनिफ्राय सफैनाय माबाया बुस्थुआ जि ओमफ्राय अखावबो जिरायनानै दङ आरोना बेनो हिलि निउटननि आबै ना मामि ना खन्थाइनि आबै माबाबाय दे गाखोदो फिरफिलिजों थांसिगोन नै बिबैया आंना बुस्थुआ बेमोन आरोना माइरं ओमफ्राय लकेल दालि ओमफ्राय सामब्राम गुफुर ओमफ्राय नैबेयावहाय साम' दं साम' नङासै आं दांहरबावनोसै नामा नै बेलाय लोगोफोर जोंनि सनाय दैनि साम' बेखौ आङो दैयाव सोमनानै दोनसै साम' सोबगोन ना सोबा सोबगोन अनसायलुआ सोबाना साम'खौ सोबो रोङो आरो नों साम'खौ सोबनो नोंथांमोनाथ' नुखाबायना बिबैया माने बुस्थुफोरखौ एंख्लाय होजोबनानै जिरायनानै नेगासिनो दंमोन आरो आंखौ माने जे जायगायाव ओंखारनांगौ बे जायगायाव ओंखारनाय जायासै एसे थांब्र'नानै बेयावनो जिरायनानै नेगासिनो दंमोन आरो माने आंनि थाखायबो माइरं लाबोफाखादोंमोन नालाय आरो माइरंजों लोगोसे दालि सामब्राम गुफुरबो मोनबोखाबाय साम'बो ओमफ्राय साम'आबो बुरजामोन आरो ओमफ्राय ओरैजाय आंनो एक्सट्रा हरबाय माखासे बाजै उन्दैनाव लानानै थांबाय आरोना बेल' नङा लोगोफोर दाउबो लाबोदों ओमफ्राय माखासे मैगं थाइगंबो लाबोदों खस्थ' जागोन साननानै जों जेबो बिहरखाया ओमफ्राय गावनो जगार खालामनानै लाबोजोबो आरो माने गोदोनिफ्रायनो बेबायदि लाबोग्राखा हुदाखासै माने खालि आखाइजों फैखाथारा आरो बेयो माबा नङा माबा बिदि बुथुम बुथाम लानानै फैखायो आरो बे अब्ला नोंथांमोनाथ' नुखाबायना आंनि बिखुनजो बिमाखौ सिगांनि ब्लगफोरावबो एसे एसे नुबाय जानांगौ नोंथांमोना ओमफ्राय दिनैबो नुफिनबावबाय आरोना लोगोफोर आं सानोमोन माने मोजाङै सानसे भिडिअ लाबोगोन ओमफ्राय बिदिनो लेथेर फेथेराव लाफादेरनाय जाबाय आरो लोगोफोर ओमफ्राय जोंहा दाउबो लाबोदों दाउखौ सिथारनानै जयै रानगोन होननानै बुंबाय दाउबो मोनजासिगोन आरोना लकेल दाउ भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट खालामना अननानै नायनानैल' थानो नाङा लोगोफोर कमेन्ट खालामहर मोजां मोनो आरोना अब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदोलाय बाय बाय